खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 जानुवारि 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों। आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोजोननाय गैयै आरो बेले-बेजे साननाय फैगोन। माबा मोनसे मोननो हास्थायगोन आरो लुबैनाया बांद्राय जागोन। गोसोखौ जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां देहायारि जेंनायाव गोग्लैनांगोन। जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोननो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार-फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। न'खराव अननाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला लामा-सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। गुबुनखौ फोथायनो गोब्राब मोनगोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उरां-फारां जागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन आरो गिलुं-गिलुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। अब्लाबो गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार-फालांगियाव मोजांद्राय नङा। गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ। बहाबा थाङोब्ला लामा-सामायाव सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर आला-खाला मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार-फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान-हानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुनजों गोरोबनानै थानो रोंनाय नङा। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि थाखाय नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर उरां-फारां मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं-गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार-फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय-लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायनि हेफाजाब आरो मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोननो हागोन। गोदान खामानिखौ एबा गोदान खामानियाव मावजेननो थाखाय आखाइ होथ'यैआनो गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उरां-फारां जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार-फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव खुसिनि दैमु बोहैगोन। बहाबा थाङोब्ला अदेबानि सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उरां-फारां जागोन।
कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन आरो पजिटिभ साननाय फैगोन माबा मोनसे गोदान थांखि लानो रोंगोन मोजां सानखांनो रोंगोन गियान आरो बोलोआ बांगोन बयजोंबो अनसायजागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो खामानि मावनो खाबु मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गुबुनजों बांद्राय राव बुङोब्ला गोरोन्थि बुजिजानो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरबाया मेगन साखोमागोन नाथाय अब्लाबो गोसोनि साननायफोरा जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइखौ मोननो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन गुबुनजों बाख्नाय जागोन मोखाङाव मिनिनाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ उरां फारां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन आरो मुलाम्फाबो मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोनि साननाया देबार नांगोन सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हायैयाव गोसोखौ जोबोर दुखु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोदान खामानि मावजेननो हानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुनजों गोरोबनानै थानो रोंनाय नङा गावखौल' सानफ्रांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ दिनै पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ
जागायनो हागोन, गुबुननि सुबुरुन लानो हागोन, ससियेल मिडियायाव सोरजोंबा बाख्नाय जागोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन, गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, अदेबानि सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, सिरियै थानो हायोब्ला गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, दिनै गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।